जोंनि एपीबी एबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि बेनो गिबि डिस्ट्रिक्ट कमिटि परबतझरायाव दिनै जों मोजाङै दानो हाबाय गासैबो हारि हारिसा गासैबो धोरोम राव रायज्लायग्रा सुबुंखौ लानानै मोजां मजबुत मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि दानो हाबाय बेनि थाखाय आं गोजोननाय मोन्दों पार्टी प्रेसिडेन्ट हिसाबै आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आं साबायखर बावनो लुबैयो। राजखान्थि मोननै दोलो दंखायो नंगौ नाम्बार वानावथ' जों नायबा नुयो जे मोननैथा जिथा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ बेनि बे आरो गुबुना जाबाय जे जेब्ला जों थाखानाय सोरखार बा थाखानाय हान्जाफोरखौ गेबेङै खामानि मावनाय नुवा हारिनि खहा जानाय ओनसोलनि खहा जानाय बादि मावलांनाय बादि नुयो अब्ला सोरहाबा बेखौ सुंथानो थाखाय मोन्थाय थायो थ' बेबादिहाय जोंबो मोनसे बिबानसो लानो फैदों जे जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा जाहाथे दा जिफोर गैया जालांनो हमदों जोंनि पावार फांसन्सफोर खमायनो हमदों बेफोरखौ जोङो गाबथानानै जाहाथे दोननो हायो जोंनि इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय बेफोरखौ जोङो सानदों जों बे 6 शिडिउल एरियायाव थायो जाय 6 शिडिउल एरियानि पावार एन्ड फांसन्सआ इट्स भेरि हाई बिराद गोजौनि गोख्रों पावार एन्ड माने फांसन्सफोर दङ प्लास 6 शिडिउलनि जिथु केरेक्टारिस्टिक बे केरेक्टारिस्टिकआबो दायो गैया जालांनो हमदों जों गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाया गोमालांदों गुबुन गोजौनिफ्राय बहाबानिफ्राय दैदेनहरनाय सालायजानाय बेखौ जों नुबाय थादों आरो बेबायदि खालामजायोब्ला जोंनि 6 शिडिउलनि जिथु केरेक्टारिस्टिक गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाय बे गैया जालांगोन आरो लासै लासै जों नुलांदों जोंनिफ्राय बिफान गोमानाय बा जों साख्रि होनो हायि लोरबां जालांनाय बायदिसिना बिथिङाव जोंखौ लोरबां खालामनो नागिरदों बेयावहाय जों बेखौ गाबथानो थाखाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दानाय जादों। बर' हारिनि मोनसे जारिमिन बेखौथ' बयबो बुंगासिनो जोंहाथ' न'नि मानसिबो दङ सासे जेलाव खिन्थु ओरैनो रायजो राजायाबो बुंगासिनो गोजोना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ मानसिया मोनदांनो हानांगोन गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे येस आइ एम इन पिस आं गोजोननाय मोन्दों दिनै बेखौ सोरबाया जुर जबस्ति गोजोन फैबाय गोजोन होबाय गोजोननाय जाबाय बेफोरबायदिखौ बुंनानै जों जुर जबस्ति रायजोनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो हाया नोंगौ नोंथाङा सोंनाय बादि जों बुहुमाव बेबादि मोनसेबो जोङो दिनैसिम एग्जाम्पल नुवाखै जे सोरजोंबा सुक्ति खालामखांनानै बा गोरोबथा खालामखांनानै बेबो सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय बेबायदि जाथाय जों नुफेराखै रावबो नुफेराखै आनखि गुबुनारिफ्राबो बे बाथ्राखौ बुङो बे माबायदि जानो हागौ बेवहाय जोबोद दुखुनांथाव बेवहाय बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा मुंख्लं जालांबाय जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय हारिनि नांनायनि थाखाय जायफ्रा आर्मि पुलिस सिआरपिएफफोरजों बुख्रुब जाबाय आथिं आखाइ सिफाय जाबाय जायफोरनि न' बां बुख्रुब जानानै बिसोर गासैखौबो मान होनानैनो जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जोनोम होदों जाहाथे जोङो मोजां खामानि मावनानै जोंनि मोन्थायखौ लानानैहाय खर' दैखांनानै थांनानै थानो हायो आरो बेबादिनो बिथांमोननोबो जोङो मान बावनो जाहाथे हायो।